आरे आरो मादैमोना जायबा सानदोंमोन जे आलुनि गार्लफ्रेन्ड नुवाखै होननानै आं दिनै फेस रिभिल खिन्थागोन नोंथांमोननि सिगाङावहाय दिनै मा बियो आलुनि गार्लफ्रेन्ड नोंथांमोनाहाय नायनानै लाबानो जाबाय सना जिउ लोखि आंनि रावबो नायना दे किन्तु रावबो नायना किन्तु रावबो लब जाना हले आं दारे बुंखायो नङाबा मोनगोन जोबाय स' आरे आरो मादै माने एमजिनि आं निउ आपडेट होगासिनो बिथाङाहाय मा होननानै आंनो खिन्था हरदों एबा गावनियावहाय पस्ट होदों आं नोंथांमोन आं ए टु जेड खिन्थागासिनो बे पस्टखौहाय गोबां मानसिफोरानो मा नुवाखै स' आं बेखौहाय आं मा एसे लास्टआव आं खिन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ पुरा फुल नायजोबबानो जाबाय आरो नैबे आं बेखौ आं फुल खिन्थागोननि सिगां आं मोनसे भिडिअ नोंथांमोननो खिन्थागोन नैबे भिडिअखौ सिगां नोंथांमोनाहाय नायनानै लागोर हेलो एवरीवन आं सिंगल थानोसै गाइसमोन नोंथांमोना हांगारखौ बिराद नायनो बायो नोंथांमोननि खुसियानो जाथोंसै आं आंनि खुसिखौ नायला बाय स' बेखौ मा दोनथ'नानै ओइ र' एभरिवान नों दसे सिरि थाद' आं खोथा मोनसे बुंनो नागिरदों आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों आरो मादैमोन दा बिथाङा मा सिंगेल थानोसै जाहैबाय बिनि सिगां जों गोदोबो भिडिअ लाबोदोंमोन जे सिगांहाय राइट बिथाङा मा सासे निग्र हौवा लादोंमोन यस द्याट्स राइट निग्र हौवा लादोंमोन लिभिं रिलेशनशिप हाबा जादोंना जायाखै बेफोरखौ गुलि मार जेबो माने हाबा जादोंना जायाखै जेबो माबायानो गैला माथो आजिखालि मा जाखो बियो लिभिं रिलेशनशिप लिभिं टुगेदार अरे बा वाव व्हाट वेयर इज अदर वी आर लिभिं टुगेदार वाव बाप रे बाप जोङो माने एक दूसरा जोङो मा लिभिं टुगेदार थायो अरे भाई लिभिं टुगेदार थाबाय हाबा जायागारा वाव मा फेसिलिटी ओमफ्राय जाबाय जोंना नैबे नानियाहाय एबा जे नैबे मादैयाहाय माने बिथाङाहाय निग्र हौवा लादोंमोन नोंथांमोना जुदि नुवाखैबा आं ससे खिन्थानानै होनि यस दा मेन फेक खोथायाहाय जाहैबाय मा खोथाया मा नङा नङा गोबां मिन्थिनो नागिरदों दा बिथाङा मा जाखो निग्र हौवाखौ बे गारबायनो मानसिफोरा मा हांगार होनबाय थानानै थौनि हांगार नङाबा खैला नङाबा दावखा होनबाय थानानै मा बिथाङा गारबाय जादों वाव राइट लाहैदो भाई लाहैदो गोबां मानसिफोरा मा दा लानो ओंखारगोन एभेलेबल लानो ओंखारगोन एसे गोजानाव आंनि एभेलेबल लानो ओंखारगोन बिनिखायनो मा रावबो गिया सोर गिगोन भाई नों लायाबा मा जानो भाई ओ आदै नों लायाबा मा जानो बेलेगफ्रा लाग्रा दङ बर' हौवाफ्रा बेलेगफ्रा लाग्रा दङ हिनजाव थानायबाबो गदाय आरो लाबावगोन सासेबाव लागोन ना लाया लागोन भाई ओरैबायदि हिनजावनि लब ओरैबायदि हिनजाव लबिया ओरैबायदि हिनजावनि सिङाव गोलैनानै थानाय मानसिफोरबो दं ओरैबायदि माने हिनजावनि दख'ना सिङाव हाबनानै थाग्रा मानसिफोरबो दङ राइट मानि थाखाय बेखौ लागोन दाबो बेना आं जुदि बर' हौवा नागिरगासिनो आं निग्रखौ गारनानै आं निग्रजों मोजां मोनासै आं दा सोलायलायनोसै दा बेसे लेथ्रा खोथा बियो बेसे लेथ्रा बियो मानसिया बेसे लेथ्रा जागोन आरो मादैमोना बुजिदों दा खोथाखौहाय लेथ्रा जागोन ना साफा जागोन नोंथांमोनानो बुंलाय आंनोहाय नोंथांमोना मा सानो लाग्रा दं एभेलेबल लागोन नै बे हिनजावखौ दाबो मिथिबाय एभेलेबल लाग्रा दं मा आलुआनो लागोन जुदि मोनोबा बेफोरबायदि खोथा नङा आलुआनो लागोन गोथार जुलि खालामगोन बे बेलेगजों माबा बायदिसिना जादोंबालाय लिभिं रिलेसन जादोंबालाय गुबुनफ्रा लिभिं रिलेसन जादोंबालाय मा जानो आंनो लागोन गोथार जुलि लिरगोन आं साइनबर्डआवहाय लामानि गेटआवहाय आं गोथार जुलि लिरनानै दोनगोन नंगौना नङा आरो मादैमोन स' मा गोबां माने आजिखालि बर' हिनजावफ्रा मा गिला हाबा जानायखौहाय एबा गुबुन हारिनि हौवा लानायखौहाय गिला भाई माने गिनो लाग्रा दंखायो भाई नों गारबा मा जानो बेलेगाथ' लागोन ना ओरैबाबोथ' बर' हौवाफ्राथ' भाई बालन्दायानो गोलैनानै दंजोबखायो यस आलुआबो एसे बालन्दायानो दङ मा घन्टा हिनजावमोन दा आलुआबो एसे बालन्दायानो स्टिल बालन्दानि सनमानखौ आं लाखिगोन बेफोरबायदिखौ अब्लाबो आं लाया मिथिबायना बालन्दानिबो मोनसे रेसपेक्ट दं बालन्दा नङा बे गोदै हिनजाव थैलांबाय हिनजावा खारजाबाय बेफोरबायदि नङा पियर बालन्दा सिगांनिफ्रायनो हिनजाव दंजायो गथ' उन्दैनिफ्रायनो बेफोरबायदि खोथा आंबो लागोन मोनबा आंबो लागोन नोंसोरबो ला गिया भाई रावखौबो आजिखालि मा जाखो गोसो थोलायबाय नोंजों गारलायबाय मा जाखो भाई गोदानथ' दंना गोदानथ' मोनगोन ना आयै सना दार्लिं खुदुम आरे मादैमोन नोंसोरबो खुदुम आदैमोनाबो खुदुम राइट खुदुमबाय गोजोनबाय ना गोसोआ गोजोनबाय
दा माने बे बिथाङा बुंदों दा आं मा निग्र'खौ गारबाय जाहैदों आरो दा निग्र'खौ गारबाय दा बिथाङा मा बर' हौवा लासिगोन राइट वाव बारसोमदो लादो भाई लादो माखौ नायगासिनो लादो नायनानै जेबो लाब गैया बेनो मा बास जेबो खोथा गैया इफोरावहाय लाजायो आरो लाखागोन नों लायाबा मा जानो गोबां बेलेगफ्राबो लागोन आं लायाबा मा जानो गोबां बेलेगफ्रा लागोन नंगौना नङा मानो लाया जानो लागोन भाई ला बे गुबुन हारिजों थां बर' हिनजावफोर ओमफ्राय जुदि मोजां मोनाबाथाय आरो फैफिन आरो बर' हौवाखौ ला मानोना नोंखौहाय बर' हौवायाहाय बजबखागोन मानो बजबखायो नुबाय थाखादों माथो ससियेल मिडियाफोरावहाय दाख्लैबो नुवाखै निग्र' गारनानै बेलेग बर' हौवाया बारसिमलायनायलाय बा होमबा मानो लाया जानो मानो गिगोन सोरखौ गिनो भाई गिया ला भाई मा गिना गियिनि खोथा गैया बेयावहाय माने भाई नोङो सेंग्रा राइट नों सेंग्रा नों हाबा जायाखै नों पियर दङ भाई बेलेगाथ' हाबा जाबाय बेथ' हाबा जाबाय बे गुलि भाई सेवनायसो बियो सेवनाय मिथिबायना सेवनाय वेस्ट सेवनाय बियो मिथिबाय भाई नोंनोथ' सेवनाय टेवनाय जेबो मिथिया नोंनोथ' खालि बै बे बुस्थुखौ मोनबानो जाबाय राइट बे जेरैबो जाथों नों खालि बेखौ मोनबानो जाबाय बैफोरबायदि साननानैथ' लायोना नंगौना नङा नोंथ' बे इनसानियत होननानैथ' नोंथ' लायाखै भाई बे माब्लाबा जाना जायबा इनसानियत होननानै लाबाय बै बे बालन्दाफ्रासो लागोन मिथिबायना जायबाबो बेखौ नायनोथ' रावबो गैला बेखौ जुदि आं लायाबा मा जों हिनजाव सासे थैजानायबा बेलेग खोथा एबा हिनजावा खारजानायबा बेलेग खोथा भाई नोंथ' सेंग्रासो ना नोंथ' पियर सेंग्रासो अब्लाबो नों लाबाय बेखौहाय बे मानसिया बोरै जागोन नों मालाबा सानदों नों मिथिखायो स्टिल नों मा बिनि बुस्थुखौहाय लब खालामनानै नों लादों राइट ला बिनिखायनो मा रावबो गिला आजिखालि सोरखौ गिनो सोर मा साननाय दं ला भाई लालायबाय था ओमफ्राय आं जे सिगाङाव बुंदोंमोन जे जोंनाहाय एमजे मोननिहाय आपडेट होगोन होननानै दा बिथांमोना मा जेबो आपडेट गैथ'वा दायो नोंथांमोन बुजिदोंना बिथांमोना मा दा माने जेबो आपडेट गैथ'वा जेब्ला आपडेट फैगोन आं भिडिअ बानायनानै होगोन नङाबा आं एमजे बिथांखौहाय आं कल खालामां जागासिनो आरोना मा जामारदों माथो जेबो आपडेटआनो गैया ना जाफिनबाय बा मिलायफिनदों मोनसेथ' भिडिअ बानायनानै हो ना मिलायफिनदोंना फिनाखै जेबो रावबो जेबो आपडेट मिन्थिथ'वाखै दासिमलागै स' आं जेब्ला आपडेट फैगोन आं नोंथांमोननि सिगाङाव आं जनायनानै होगोन एबा आं बुजायनानै होगोन बेनोमोन स' नोंथांमोनाहाय नेनानै थाबानो जाबाय आरो आदै मादैमोन नैबे भिडिअखौ शेयार खालामनानै हो सोरबाफोर जुदि बालन्दा ओरैनो सैमा माने बालन्दायैनो गोलैना थानाय दंबा नैबे हिनजावखौ आरो लाफिनगोन थेंक इउ सो माच नैबे भिडिअखौ शेयार खालामनानै हो सोरबाफोर जुदि बालन्दाफोराव गोलैनानै दंबा लाथों मदारुफ्रा